হাই গাইজ, মই দিদম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা চবকে মই নমস্কাৰ কৰিছোঁ। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ, সেইটো হ'ব আমাৰ এয়া আগৰ যিটো আহিছিল এইটোতো ঢুকালে, এতিয়া আৰু নতুনকৈ আহিছে। আগষ্টৰ 7 তাৰিখত এইটো জন্ম হৈছে আৰু কি। তাৰপিছত সেইটো মই ক'ব বিচাৰিছোঁ, এতিয়া গল্টি নকৰিব। আগত যি হ'ল আৰু কি, এতিয়া গল্টি নকৰিব, এইটোও পলাব। আপোনালোকে এইটো জানি লওক। এতিয়াতো ভাল দি আছে, কিন্তু মই আগতীয়াকৈ কৈ দিছোঁ, সাৱধান হওক। আপোনালোকে এইবিলাকত নোসোমাব। একদমবাৰে মই ফ্ৰেণ্ডলি কৈছে আৰু কি। আগত যি হ'ল আৰু কি, এইটো কিবা কাৰণত গল্টিত হ'ল, মানে বুজাব নোৱাৰা। কিন্তু সেইটোত আপোনালোকে অলপমান নোসোমাব, কাৰণ এইবিলাক হ'ল হেৰিৰ লগত, RBIৰ লগত কোনো জড়িত নাই। সেইটো কাৰণে আপোনালোকক মই সজাগ হ'ব বিচাৰিছোঁ, সজাগ কৰিব দিছোঁ আৰু কি। মানে এইবিলাকত নোসোমাব, কাৰণ এইবিলাক কেইদিনমানহে থাকিব। কেইদিনমান থকাৰ পিছত এইবিলাকো উৰি যাব দেই। মই সেইটোকে মই অলপমান শ্বেয়াৰ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু কি। তেতিয়াহ'লে শেষৰলৈকে চাই যাওক। মই এতিয়া बर' ভাষা দি অলপমান ক'ব বিচাৰিছোঁ। हाय गाइस, आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं होननानै। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो। दा आङो नोंथांमोननो मोनसे खोथाखौ फोरमायनो सानदों। नैबे गोदान फैबावलायबाय, नैबे आगस्टआवनो आरोखि जोनोमा बेहा। आगस्टनि 7 अक्ट' जोनोम जादोंमोन बेहा। बेनिफ्राय बे सिगांना थैखांनाय लोगो लोगो नैबे जोनोम जादों आरोखि। जि हक बिसोरनो खालामदोंलाय खोमा, जेबो नङा। खिन्थु आं दा नोंथांमोननो फोरमायनो सानदों मा, बेबो सिगां बायदिनो गासिबो मा नियम निथिफ्रा। खिन्थु आं बेखौनो बुंनो सानबाय, बेबो लावखागोन आरो जेरैखि जाया। नोंथांमोनहा अननानै हाबाबानो जाबाय, नङाबा बिदिनो गोदाव सोराव जालायगोन आरोखि। सिगाङावनो आं बुंखानाय थाखाबाय बयखौबो। आरो हायोब्ला जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय बे भिडिअखौ, हाबनाङा होननानै आरोखि। आं दाथ' नोंथांमोनखौ फोरमायहरखानाय थाखाबाय, जेसेबां हायो नोंथांमोनहा बेयाव हाबनाङा। आरो हाबोब्ला गाव गावनि रिक्सआव थागोन आरो बुंनाय थाखाबाय गाइसमोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा नोंथांनि लोगोफोरखौ बुंना होखा। बेयो माने RBIजों जेबो सोमोन्दो गैया, आरो सरकाराथ' बेखौ इलिगेल होननानै बुंखायो आरोखि। आसलथे बेखौ सरकारफ्राबो होबथानांसिगौ आरोखि, नङाबा बे दुखिया न'खरनि बायदिसिनाफ्राबो एसे बोरै माबा खालामगोन। ओंखायनो आं सानदों आरोखि, सरकारफोरनिफ्रायनो बेफोरखौ होबथानांगौ। होबथानो हायोब्ला मोजांसिन। मानोना बेखौथ' जोंथ' मोनथिजोबा नालाय, पाब्लिकफ्रा जाय बुस्थुआ होदों बेखौ मोजां होननानै जों गनायनानै लालाबायो आरोखि, गामिनि मानसि नालाय। ओंखायनो गाइसमोन, आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनखौ फोरमायहरबाय आरोखि। बियो ओरैनो माबा सरकारि नङै बुस्थु नालाय, आरो प्ले स्ट'रावबो मोननाय जाया। बेयो आखाइजों आखाइ आरो सोरनिबा मबाइलजोंसो फैनाय जायो बियो। फैनानै ओमफ्राय नोंनि नाम एन्ट्रि बायदिसिनाफोर खालामनानैसो नोंखौ लगायना होनाय जायो। एसे एनै मोनहैयो। मोनहैनायनि उनावहाय आरो साननैसोनि उनावनो गोलाव जालांखायो आरो बिरलांजोबो। ओंखायनो नोंथांमोनखौ आङो फोरमायनो सानबाय, एकदम बेयाव थैनोबो आगान दाहोसै। सिगाङाव जि जाबाय, दा खिन्थु बेयाव आगान होनाय माने नोंनिनो लस दं आरोखि দেই। হাই গাইজ, সেইটো আপোনালোকক মই সজাগ কৰিব বিচাৰিছোঁ। আগত যি হ'ল, আগততো যেনিবা বুজিব নোৱাৰা সোমাই গৈছিলোঁ। এতিয়া কিন্তু এইটোত ভুল নকৰিব। মানে কিবা কাৰণত যদি সোমাইছে আপুনি, এতিয়া বন্ধ কৰি দিয়ক। কাৰণ সেইবিলাক বস্তু বেছি দিন নাথাকে, কেইদিনমান দি থাকিব, তাৰপিছত উৰি যাব।
দেই মই সেইটোকে মই আগতে আপোনালোকক সজাগ কৰি দিছোঁ আৰু যিমান পাৰে শ্বেয়াৰ কৰি দিব মই চবকে নমস্কাৰ কৰিছোঁ কিবা যদি ভুল হৈছে মোক হেৰি কৰিব ভুল প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ তাৰপিছত চবকে শ্বেয়াৰ কৰি দিব সজাগ কৰাৰ কাৰণে নহ'লে আগৰ যেনেকা হৈছিল এনেকা হৈ যাব পাৰে थैंक यू दे हाय गाइस नोंथांमोनहाबो बिदिनो बयनोबो शेयार खालामना हो आरो जायफोर बेयाव हाबनो नागिरदों बिथांमोनखौबो एसे खावलायनानै बेयाव हाबनो होनाङा मानोना जोंनि फैसाफ्रा बहुत खस्थ'नि फिथाइ होनजायो ओंखायनो साननैसो होगोन साननैसोनि उनावनो बियो गोमालांफिनगोन माने लब देखायोल' आरोखि बारा गोबाव थाया बेफोरो जाहैबाय सरकारि नङै बुस्थु ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरनाय थाखाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानै आङो फोथायनाय थाबाय बयखौबो दे बिदिनो आंबो गोदान गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय